लोगोफोर बैसागुआ आंना दिनैसो समखौनो मोनाखैमोन। दिनै आङो बैसागुनि नामाव खन्थाइ दोंसे फरायहरनो सानबाय। मोसानायबो जायाखिसै, एसे उसुबिदा जादोंमोन न'खराव। मालाबा लास्ट बैसागु बिदायाव मोसानाय दिन्थिहरनोसै। दिनै आङो गासैबो आंनि लोगोफोर आरो बर' रायजो राजा, आइ आफा, बिब' बिनानाव, बिदा फंबाय बयखौबो आंनि बोसोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गिबियाव होंगो दोंगो बैसागुआव बयबो भिडिअ हरनाय होंगो दोंगोखाय आं एसे बादबदोंबो। दा साइलेन्ट जाबाय, ओंखायनो आं गोसोखांबाय आरो बैसागुनि मुङै आङो खन्थाइ दोंसे फरायहरनोसै दिनै नोंसिनि थाखाय। फरायनोसै। खन्थाइनि मुङा जाहैबाय गोदै गोदै जौ बिदै। गोदै गोदै जौ बिदै, आमथा आमथा माइब्रा बिदै, हाया हाया नागारलायनो देग्लायनि बैसागुआ। हुम हुम हाम हाम बारहुंखा बारदों, दुम दुम दाम दाम सारअन्थाइ गावदों। सारा बर'नि रायजोआव खाम सिफुं जथा रिंखांदों। मा इसिबां समायफ्लेथारदों बर'नि रायजोआव। बैसाग दाननि ना उजाय, एम्बुआ गाबदों हनै एबं एबं। आय' बैसाग अखानि बोर सारस्रिनायजों हनै जरा लायै लायै न'खर दादों। सोनाब खोला अखोरां सायाव, सा सानजा सोनाब खोला दाखा दाखा दाउखा बिदै। सोरबा गाबदों सोरबा मिनिदों खाफालनि रिफिनायाव। आय' जोंनि जिउआलाय आफा आनान गसाइजों दैदेन जानाय। लोंनाय जानाय गेजेर गेजेर, रंजानाय बाजानाय गेजेर गेजेर। दुखु जादों मोदै गदों खन्थाइगिरिया सुबुंनि गाबनाय खुनाय दुखु दाहाखौ सानना। अब्लाबो गोसो हमथा हमथा दे रंजा दे मोसा। गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनो नाजा नाजा। गोदै गोदै जौ बिदै, आमथा आमथा माइब्रा बिदै, हाया हाया नागारलायनो देग्लायनि बैसागुआ। गोजोन्थों, खुलुमबाय।